नमस्कार गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो आंजों दा आंनिनो फंबाय प्रकाश नार्जारी दं आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनि वान्स हेपि निउ इयार फंबाय सेम टु यू हेपि निउ इयार ओके फंबायखौ गिबियावनो लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय आरो जों सानैजों मैया मोनसे मा खालामदों जोङो ट्रिपबो खालामबाय सरलपारायाव आंनि खुगायानो थाङालै एसे बुंनांगौ पारा सरलपारा डेन्जार ना नामानो सरलपारा सालायानो गिदिंनो नागिरा गय एकदमबारे बिराद बारि नुबाय आं बेवहाय बिराद एकदम आरो आं सानदोंमोन आरोना बेयाव थांनायाव फार्स्टआवनो बर' मानसिफ्रासो सिगाङाव खोनादोंमोन ना बर' मानसिफ्रा आथाय सरलपारायाव हालाहैबाय अलरेडि गुबुन जाथियासो दंहैखायो आवग्रिनानै उनावसो माने जोंनि बर'फ्रा बेवहाय सहैदों आरो बेवहाय रिच मोनहैखाम सहैदों आरो बेनिफ्राय लोगोफोर दा गोबां माने खोथा सावरायनो लागा दं आरोना फंबायजों मानो होनब्ला गिबियावनो फंबाय जोंनिया बाथ्राया जाहैबाय मा जों बर' नंगौना नङा नंगौ जों बर' हारिखौ सोर अनसायनांगोन बर' हारिखौ बर'आनो अनसायनांगोन बर'आनो लिडार जानांगोन बर'आनो सब माने बर'खौ सालायनांगोन नंगौना नङा अब्ला दा बाथ्राया ओरै दा फंबाय प्रकाश नार्जारीया जोंनि बर' हारिनि गेजेराव गासैबो रायजो राजाफोरा मिथिखागौ नंगौना नङा मानो होनब्ला बर' हारिनि थाखाय मा खामानि मावबोगासिनो दङ जों सानफ्रोमबो फल' खालामगासिनो थायो नायगासिनो थायो गामि गामि थांनानै नंगौना नङा सोरबा गोरिबनो मा दान होयो नांगौ समाव दान होयो सोरबा हायै समाव मा खालामो पाब्लिकनिफ्राय बिनानैब्लाबो सहाय खालामो नंगौना नङा बेथ' नंगौना अब्ला जों बर' नंगौना नङा जों बर' दा फंबाय नोंबो बर' नोंनाव माबा मोनसे हारिनि बा सेन्टिमेन्ट दं बा थै दङ नंगौना नङा बा माबा मोनसे साननाय दङ नङाबाथ' फंबाय नोंबोथ' बे खामानिखौ मावालासिनो गुबुन खामानि मावना जिरायनो नंगौना नङा बेफोर खामानिखौ गासैबो मावनो हाया नंगौना नङा जेरै इण्डियान आर्मियाव मा बुङो पेरा कामान्ड' जानो गोनां बेसेबांबा हाजारावसो सासे कामान्ड' ओंखारो होनना थिग बेफोरबायदिनो बेसेबांबा बर'नि गेजेराव मा खायफाया मावनो सानब्लाबो बेफोर बुस्थुखौ मावनो हाया नंगौना नङा हाया मालाबा खिन्थु मोनसे जस माबा मोनसे थानांगोन आरो बेनि गोसो सिङाव माबा मोनसे थानांगोन माबा मोनसे मावनायनि आगोलावनो बा लाजिनायखौबो गारनो हानांगोन नंगौना नङा गासै बुस्थुखौबो गारनो हानांगोन बेफोरबायदि खामानि मावनायाव बुंजायोबो गोबांनो बखिजायोबो निस्सय बुंजागोन ओमफ्राय बेफोरबायदि दा नोङो मावो नंगौना नङा जों गासैबो रायजोफ्रा मिथिगौ नोंथांखौ गोबां सापर्ट खालामो फंबायखौ नंगौना हाजारसे इउटुबाव दिनै बेसेबा लाख जाबाय साबस्क्राइबाबो नंगौना नङा बेसेबां आरो रायजो राजानि अननायाव ओमफ्राय बे फंबायादि बेफोरबायदि खामानि मावो आं बेनि नोंनि खामानिखौ लानानै आरो खेबसेबाव नोंखौ जै होनो होगोन फंबाय थेंक इउ मानो होनोब्ला आं जोबोर मोजां मोनो बेनिफ्राय आं दा बेखौसो सोंगोन फंबाय जोंनि दा बर' हारिनि गेजेराव जों सादारन मानसियानो बेफोरबायदि मावो नंगौना नङा नोंहाथ' जेबो गैया आंहाथ' जेबो गैया बे किसु बाथ्राखौ दा फंबाया गोबां बाथ्रा मिथिगौ आरो ना माने बिटिआरनि गेजेराव क'क्राझाराव थानानै बा सोरबा गिदिरफोरजोंबो एसे बांला कन्टेक्टआवबो थानो हायो नंगौना नङा आं बेखौ मिथिला आं डाइरेक्ट बुंबाय नंगौना नङा गोबां बाथ्रा मिथियो अब्ला जों बर' हारियाव दा बर'आनो जोंनिया मा बेसेबा बोसोर जाबाय माने जोंनि बर' लिडारा राइट हेन्डआवसो थानो गोनां जायो नंगौना नङा नुवाखै नोङो कारेक्टखा राइट हेन्डआवसो थानानै गुबुना बुंखांना थांनायनि उनावसो बे राइट हेन्डआसो बेयाव फैनानै बुङो खिन्थु जोंनि बर' हारिनि 17 बोसोर थांबाय बेसेबांबा थांबाय दिनैसिमबो राइट हेन्डआवनो दङ बेनि बागै फंबाय मा बुंनो सानो आं सानो जों बर'आनो लिडार जानांगौ बर'आनो खौसे जानांगौ बर'आनो खौसे जानानै खामानि मावनांगौ नाथाय दिनैसिम राइट हेन्डआवनो दङ नाय जोंनि माने बिटिआरआ माने बेथ' बिटिआर नङामोन सिगां बेथ' बिटिसिमोन नङा होमबा आरो बिनि सिगांथ' बिएसिमोन नङा होमबा स' बे समावहायनो आं बेखौ बुंगोन जोंनि सिगांनि दैदेनगिरि आबसुनि माखासे दैदेनगिरि आरो जोंजों लोगोसे हाथियार दैदेनगिरि माखासे ज' लोगो नांनानै बै समाव बिएसि एकर्ड खालामदोंमोन आरोना स' बै बिएसि एकर्ड खालामनाय समावनो एसे बेखौ बयबो खौसेथि जालायनानै बेखौ स्टप खालामनाया मोजांखामोन डाइरेक्टलि मिथिबायना बे मोनसे बिराद गोरोन्थि खामानि मावनाय जादों आरो औ सानसुमा खुंगुर सारमोन बे बसुमतारी सारमोनहा बै समावहाय जुदि बेखौ एक्सेप्ट खालामालासिनो आरो बिएसि दैदेननाय समावबो आं खोनानो मोन्दों जा मानगोनां सानसुमा खुंगुर सारखौ आरोना स' बिथाङा 6 मान्थ ना माल'सो दैदेननो हादों ना मादों होनना मिथिनो मोन्दों आङो नाथाय आं निमाहा बियो सिगांग्रो जे बिथांखौ आङो गोरोन्थि होननानै बुंनो साना आरोना स' आं बे बाथ्राखौ मिथिनो मोन्दों आरोना खिन्थु बेयाव मोनसे फोरमान मोनसे थायो आरोना जे 6 मान्थल' दैदेननो हादों आरो बिनि गेजेराव बिथाङानो एकर्ड खालामनानै बिथांमोननि ग्रुपआनो एकर्ड खालामदोंमोन आरो बिनि उनाव 6 मान्थल' बेखौ दैदेननो हादों आरोना बिएससिखौ स' बै समाव होमबा बेखौ जों मिन्थिनो हायो जे बै समाव जों बिएससि एकर्डखौ लानानै जों दैदेननो हाग्रा रावबो गैथ'वामोन आरो बिएससि एकर्डखौ खालामथ'नाङामोन
जों थियारि गैयामोन माने रेडि गैयामोन माने मिथिबायना स' बिनि थाखायनो बै समावहायनो माने बयबो जायफोर दैदेनगिरिमोन BSc कड गुदिया बैनिफ्रायनो जादों दे स्टार्टिंआ बैनिफ्रायनो जोंनोथ' नांगौ बड'लेण्ड स्टेट जोंनोथ' नांगौ नाथाय बड'लेण्ड स्टेट इनस्टेड अफ बड'लेण्ड स्टेटनि जायगायाव बै समावनो जों मा खालामबाय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा मायाव जावनांगौमोन खदालखौ बबेबा जायगायाव जावबाय नङा होमबा स' बेनिफ्रायनो जाबोबाय होमबा बै समावनो जों बै BSc निफ्राय दा BTC निफ्राय लानानै BTR जाबोबाय आरोना स' बेबायदि जानाय नङामोन आंनि साननायाव बै समाव डाइरेक्टलि जों जुदि जुजिबाय थायोमोनब्ला तेलेंगाना बायदि जोङो स्टेट मोनगौमोनदां नङा होमबा स' डाइरेक्टलि दिल्ली बायदि जे एनसिआर नङा होमबा जोंनि माने केपिटेल जोंनि इन्डियानि नङा होमबा स' बेहाबो दा बेबोथ' टेरिटरियेलसो इउनियनसो नङा होमबा बेबोथ' सेम थायोना औ स' बेबायदि आरोना आंनि साननाय मथेब्ला बेबायदि मोनगौमोनदां बाट बै समाव जुदि एकर्ड खालामामोनब्ला BSc खौनो एकर्ड खालामग्रोबाय दा बिनि थाखायनो आगदायाव थानो गोनां जानाय बायदि जादों दा आसामा मोनसे हेड जाहैबाय एसिस्टेन्ट प्रफेसर जाहैबाय जोंना बड'लेण्डआ नङा होमबा प्रिन्सिपाला सोर जाखो आसामा नङा होमबा स' बेनि फिननायखौ आं बेखौल' होगोन सिगांनि गुदिनि जायफोर दंमोन बिथांमोनहानो बेखौ बेबायदि खालामबाय नाथाय दिनैनि दिनावथ' दा गोदोनिया थांबाय दिनैनि दिनावथ' गासैबो गोरों गोजा फरायनाय गोजा इडुकेटेड गोजा नङा थेवब्लाबो बिसोरो दाबो माने जोंथ' पाब्लिकआ दिनैबो खौसे रायजो राजाया दिनैबो खौसे आरो रायजो राजाया दिनै खौसे जायोब्ला रायजो राजाया दिनैबो बिसोरखौ सनमान होगोन नंगौना नङा सनमानथ' होखानांगोन बिकज जोंनि बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरिफ्रानो जोंना हाथरखि हिसाबै जोंहा सोर दङ हाग्रामा महिलारि सारमोन दं प्रमद सारमोन दङ थरेन बर' सारमोन दं प्रसान्त सारमोन दं दिपेन बर' सारमोन दं बिश्वजित दैमारि सारमोन दं जा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारमोन दङ दा जोंहा जों मिथिनो मोनगोन जे लासैनो गोदान आरो एबसुनि आफादगिरि ओंखारलायगोन नङा होमबा स' दैदेनगिरि ओंखारलायगोन स' बिसोरनो बिराद जोंहा UG ब्रह्म सार दं नङा होमबा स' बिसोरखौ लानानैनो जोंनि हारिनि मोनसे सिनायथि बेनो जाबाय बिथांमोनानो आइडल जोंनि बर' हारिनि नङा होमबा स' बिथांमोननिफ्राय जों गोबां सोलोंनो गोनां दङ आरो बिथांमोनहाबो जोंखौ फोरोंलांबाय थागोन आरो जों बिथांमोन जुदि बिसोर गासिबो खेबसेनो थायोब्ला माने रिमुभ जायोबा इन फ्रन्ट अफ बर' कमिउनिटि जों जाथिया मा जागोन साननानै नाय सिलिंखार बिलिंखार जाजोबलांगोन रुइन जाजोबलांगोन आरोना स' बेनिखायनो जों बिथांमोननि बोसोनखौ लानानै हाग्रामा महिलारि सारमोननि बोसोनखौ लानानै बा प्रमद बर' सारमोननि बोसोनखौ लानानै जों सोलिनांगोन खिन्थु बिथांमोननि व्यक्तिगत पार्सनेल जिखिनि माने बाथ्रा थायो जे पलिटिकेल केरियारावहाय जों बेखौ लानानै जोङो बुंनो गोनांथि गैया आरोना बे बिसोरनि पार्सनेल खिन्थु एज ए कमिउनिटि दायथ' रेसपन्सिबिलिटि बिबान थायोना बेखौ लानानै बुङोब्ला जों बिथांमोना जोंनि थाखाय मोनसे हाथरखि आरोना आं बेखौनो जों दुखु फोरमायदों रायजोफोरा दिनैनि दिनाव ओरैबायदि जाबाय पलिटिक्सनि मानसिखौ रेसपन्स होयोबो जादों जोंनियाव मिटिं खुंबाबो रावबो थांला सोरबा बिपिआबो खुं इउपिपिएलआबो खुं नाथाय बेयाव गोदो जिबायदि मानसि फैयोमोन बे बुस्थुआबो गोमाबाय इसोरो मा भुल मावदों एक्सुवेलि इसोरो गावजों गाव मानो सानफ्रोमबो बेफोरबायदि जों बर'आ बेसेबां बुरजा बेसेबां बुरजा दे इसेल' ओरैनोथ' बारा गैया इसेल' आन्दाजावनो बेखिनिखौनो बिसोरो जों बर' इसोरनाव मानो साननाय गैया नामा इसोरनाव जों बर'नि थाखाय जों खौसे जाना खामानि मावनांगौ इउपिपिएल बिपिएफ बेफोरबायदि साननो गोनां जेबो गैया नङा दङ जायगा गैया बिदिबायदिनि खोथायानो गैया अब्ला इसोरो जों बर' दा नोंनो सानो नों साधारन फिसा मानसियानो नोंनो गामियाव थांनानै दान होयो नों बैनि थाखाय खामानि मावदो होमबा बैसोरनाव बेखिनि साननाय गैया नाय आं मोनसे खोथा बुंनि आरोना बेवहाय पलिटिकेल केरियार होनबाथाय मोनसे मानसिफ्रा राजखान्थिखौ मोनसे मा होनो राजखान्थियाव नों दुश्मन नङा बयबो माने फ्रेन्ड नङा लोगोबो नङा आरो दुश्मनबो गैया आरोना बेबायदि मोनसे बाथ्रा आरोना स' जाय बाथ्राखौ जों बुंजोबो बे बाथ्राखौ जों मावफुंनो पलिटिकेल केरियारावहाय बिराद टाइम लायो जाहैदों माने आं बेखौ मोनथिनो मोनदों आरोना आरो मा जोंनि पाब्लिकफोरनि गेजेराव एक्सपेक्टेसनखौ बारा होद्रायदों माने एक्सपेक्टेसन मेन टपिकआनो जाबाय एक्सपेक्ट स' पाब्लिकखौ माने एक्सपेक्टखौ बारा होबाय आरो बै एक्सपेक्टआ जे बेसेबां सम लागोन बेखौ माने डिउरेसन अफ डेट माने जायखौ प्रजेक्टनि सायावनो होन माबा मोनसे थांखिनि सायावनो होन बेफोरखौ माने खोन्थानो हायाखै स' बै खोन्थानो हायैनि जायगायावनो रायजो राजाफ्रा उलुं थुलुं माने पलिटिकेलनि मोनसे मिटिं जायोब्ला थांनो बानाय बा पलिटिकेल होनबाथाय है मा पलिटिकेल बे बाथ्राया जादों आरोना स' मानो होनबा थांनाय 17 इयार्सनि गेजेरावहाय जिखिनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफ्राबो मावफुंजोबनो हायाखै नङा होमबा आरो बिनि गेजेराव नैबे
1 year जाबाय जोंना नैबे गोदान सरकार नङा होमबा दाथ' 1 year नि गेजेराव दाख्लै जा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा फैखांबाय 1 year कमप्लिटेशननि थाखाय मोनसे मोनसे मा होनो एनिभार्सारि हिसाबै बिटिआर गोदान एकर्ड जाबाय लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट जाबाय नङा होमबा स' बिनि गेजेराव बेवहाय बुंलांदों बिथाङा दासिम 5 monthsल'सो इउपिपिएल सरकार बा बिजेपि आरो जिएसपि गोदान सरकारा खामानि मावनो हादों अब्लाबो बिनि गेजेराव गोबांखिनि कन्ट्रेक्टफोर खामानि मावना होबाय आरो बिनि गेजेराव रिहेबिलिटेसन खालामना होबाय आरो माने गोबां सुबुंफोरनो होजोबनो हायाबाबो सोरनोबा लन होनो हादों 2 लाख करै आरो सोरनोबा सेल्फ हेल्प ग्रुपनो 10,000 20,000 होन सोरबा 75 बा 1 लाख बेबायदि होनो हादों आरोना दाख्लै बावै जों नुदों मोनदों आरो लोगोसे बिनि गेजेराव माखासे कन्स्ट्राक्सन खामानिबो दं लामा सोरबा दालां आरो लोगोसे बिनि गेजेरावहाय फिसारि मिशन आरो अमा फिसिनाय बायदिसिना बेखिनिखौ मावनो हादों बेनो बिराद जथेस्थ' आरो बाखि खामानि मावनो हायाखै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आं बेखौनो लाजियो आरोना बर'खौ माने सानफ्रोमबो जों बर' हारिया गिदिर गोलावफोरा माने गावजों गाव एना एनि जानानै सानफ्रोमबो राइट हेन्डआवनो थाबाय थागोन नामा नंगौना नङा बेथ' जों गनायना लाया माब्लाबाबो जों बर' जानानै जों माब्लाबाबो गनायना लानो हाया नोंथाङा गनायगोन नामा आं मालाबाबो गनायाना स' बेसिकेलि बेनि खोथाखौनो आं दहाय बुंखाबाय जे फार्स्ट गुदियावनो खदाला बबे जायगायाव जावनांगौमोन बे खदालखौ बबेबा जायगायाव जावबाय एमपि इलेक्सन फैगासिनो बर'आ सानै जायोब्ला देरहाखाया बेखौथ' 100% गासैबो मिथिगोन नंगौना नङा बे माने बर'जों बर' एमपि इलेक्सनाव सानै बर' जायोब्ला मालाबा देरहाखाया दा बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएफ थाबाय नालाय स' बेनि गेजेराव गावस्रालायनायानो जाखागोनखा स' बेयावहाय बुजिनांगोन जों पार्टिखौ बुजिहोनाङा माने पार्टिया बुजिनांगौनि गोनांथि गैया जों पाब्लिकआसो बुजिनांगौ पार्टियाथ' मा देरहाबानो बिथांमोननि थाखाय मोजां नङा होमबा पाब्लिकनि थाखाय खामानिथ' मावखागोन खिन्थु जों मा जानांगोन साननांगोन बेवहाय जोंनियाव मोनसे थिंकिं थानांगोनलायबाय मोनसे थिंकिंआ मा जाहैबाय जे जोङो जुदि बिपिएफनो भट होयोब्ला अब्ला इउपिपिएलनोबो भट होगोन अब्ला इउपिपिएलनो बांसिन भट होयोब्ला ओरै फारसे बिजेपिआबो खावसे लागोन नङा होमबा ओजों फारसे जिएसपिआबो खावसे लागोन नङा होमबा अब्ला बेखिनिखौ नायनानै जों नायोब्ला सुनायनानै जों नायोब्ला अब्ला सोर देरहामारगोन स' बिनि खेथ्रआव नायदो सोरबा बिपिएफ सोरबा जिएसपि ओमफ्राय बिनि गेजेराव सापस हमना ला 50,000 दं क'क्राझारावहाय 50,000 गेजेरावहाय जोंना मा मोनबाय जोङो 15 मोनबाय 15 बिपिएफआ मोनबाय 15 इउपिपिएल मोनबाय 15 ओमफ्राय जिएसपि मोनबाय 20 नङा होमबा 50,000 जाबाय होमब्ला जुदि बै बे बिपिएफनिफ्राय जुदि 10 को जुदि इउपिपिएलआ मोननायमोनबा देरहाबायमोन बा इउपिपिएलनिफ्राय 10 को मोननायबा बिपिएफआ बि देरहाबायमोन नायदो गेजेरावनो जुदि मिलायनानै बा 30,000 होमबा बेसेबां गुन बारा होमबा 20%आनो बारा माने गुनानो माने पपुलेसना जुदि एसे नोङो 50 निफ्राय जुदि सानोब्ला आरोना स' बे खेथ्रआवहाय जों जुदि बर' समाजनि गेजेराव बर' जाथिफ्रा जों जुदि बेखौ मिलायनानै साननानै लानो रोङोब्ला बे जागोन खिन्थु सिटनि मामलायावनो जायो बेफोरबायदिया नोंथाङा मिथिखागौ पलिटिकेलखौ आरो फैसा बायदि होनना बुंनांसिगोन आरोना गावबा गावनि दा मा सानो बर'नि गेजेराव करोड़पति गैया दङ दिनैनि दिनाव बर'नि गेजेराव करोड़पतिया टटेल 200 नि सायाव थाङो 200 नि सायाव ना आच्छा मोनसे खोथा बुंनो सानदों आं 100% थाङो 200 नि सायाव 200 नि सायाव 2006 ना 7 बिटिसि जाबा बेयावनो 80 जन नामा जाबाय 80 जन होमबा सानना नायदो दा बेसेबां करोड़पति जाखो दा होमबा बेसेबां जाखो आरो दा गोदान नैबे दा बिबानगिरि ओंखारबावदोंसो स' बिथांमोनाबोथ' माखासे उन्नतिनि थाखाय खामानि मावगासिनो दं स' बिनि गेजेरजोंबो गोबां उन्नति जालांगोन आरो ओंखारलांगोन स' बे करोड़पति जानाया जोंनि थाखाय गोबां मोजां आरो बैसोर करोड़पतिफ्रा डेभेलप जे बर' कमिउनिटिनि थाखाय एसे बिथांमोनाबो सेक्रिफाइस होनांगौ आरोना खिन्थु गावसोरल' जानानै जोंखौ गादबनानै जानाय नङा खिन्थु जुदि करोड़पति ओंखारदोंब्लाबो बे करोड़पतिनि गेजेराव जेरै हमना ला आङो स्पेसिफिक आङो जा आबुरियाखौनो बुंगोन आबुरिया बिथाङा करोड़पति स' बिथाङा खामानि होदों नङा होमबा बिथाङा मोनसे लामा लादों बे लामाया मा जे फिल्म प्रडिउस खालामनाय दा जायफोर एक्टरफोर दङ बिथांमोननो बिथाङा फैसा होयो रां होयो नङा होमबा दा बिथाङा प्रफिट मोनगोन मोना आं बेखौबो मिथिया खिन्थु किसुमानसि थांना दं आरो थांनानै दं सोरबाथ' थांना दंना स' बेनो आरो मोनसे सिगां गैयामोन बिटिसि गैयिनि सिगां जोंनि बर'आव करोड़पति माने दंमोन आरो खममोन जेबो गैथ'वामोन बेसेबांसो दंमोन बायदि ओरैनो बेखौथ' जों फिक्स आं बेनि माबाखौ मोनथियासै बाट आं बिटिसि मोनखांनायनि उनाव बेनि माबाखौ मोनदों जों बेखौ नायोब्ला मोनसे बाथ्रायाव बाय आं बे बाथ्राखौ बुंगोन आरोना खिन्थु माखासे सुबुंफ्रा गाज्रि मोनगोन आरोना खिन्थु बुंनोबो नाङा बे बाथ्राखौ खिन्थु एज जुदि बेयाव केलकुलेसन खालामोब्ला जों गोबां थोंजोङै बाथ्राखौ बुंहरनो हायो आरोना खिन्थु जों बुंबा माने दुखु मोनो आरोना मानो होनोब्ला बेबो गोनांथार बयबो पार्सनेलि करोड़पति जानायाबो गोनांथार आरो बिनि गेजेराव जायगा एरिया आरो डेभेलप जानायाबो गोनांथार मोनसे खोथा थोंजों नाहरबा करोड़पति बोरै जाखो नङा होमबा बोरै जाखो बिटिसि गैयै समाव करोड़पति नङामोन ओमफ्राय बिटि जानानै करोड़पति बोरै जाखो
माबोरै बोरै मोनसे हमनो हादों ना बाथ्राखौ दा बाद जों बे बाथ्राखौ जुदि सावरायलाङोब्ला गाज्रि माने गोबां मोनजागोन, गाज्रि public मोनलायनाय जायो खिन्थु जों बेफोरखौ बाथ्राखौ रायज्लायो आरो जोंनो दा मा बर' हारि जों बर' हिसाबै जोंनो बर'नि डेभेलप नांगोन नंगौना नङा जों बेखौ सानना अब्ला दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै फंबाय प्रकाश नार्जारिजों रायज्लायनानै जोबोर मोजां मोनबाय फंबाय थेंक इउ वेलकाम फंबाय अके